खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 4 लाख रां लुथिनानै लांदों UCO बेंकनिफ्राय माखासे दुथांफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि दिकेजुलियाव UCO बेंकनिफ्राय रां बख'नानै गारियाव दोनथ'नाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा 4 लाख रां लुथिनानै लाङो। दिकेजुलिनि थेलामारानि फालांगिरि रन्जन हाजरिकाया UCO बेंकनिफ्राय 4 लाख रां दिहुनदोंमोन। नाथाय दुथांफोरा माहारियारि राजालामा 15 आव लाखिनानै दोननाय बिथांनि AS12 A4717 इक' स्पर्ट गारिनिफ्राय 4 लाख रां लुथिनानै लाङो। नैथि रादाबाव दं बिजनीआव आयेन बेरेखा जौ हमदों। बिजनीनि 2 नं अग्रंआव पुलिसनि सिग्रोमनाय। बिजनी पुलिसा जौ माफिया प्रेम कुमार मण्डलनि दोनथुमनाय गोबां बिबांनि बिलाथि जौ जब्द खालामदों। गोख्रों संदाननायनि गेजेरजों जौ माफिया प्रेम कुमार मण्डलनि दोनथुमनाय गोबां बिबांनि जौखौ बोखांनो हायो। बिजनी पुलिसा प्रेम कुमार मण्डला आयेन बेरेखायै भुटाननि थान्डार 15,000 बियारनि मोन 70 कार्टनफोरखौ जायगानि मंगला मण्डलनि न'आव दोनथुमदोंमोन। पुलिसनि सोंलुखौ बिथा खालामनानै बिजनी महकुमा पुलिस मावख'गिरि प्रसेनजित दासनि दैदेननायाव बिजनी आरो फानबारि पुलिस थानानि पुलिसनि हेफाजाबाव अपारेशनखौ खालामनाय जायो। जौ जब्द खालामनाय न'नि बिगोमा मंगला मण्डलजों लोगोसे जौ माफिया प्रेम कुमार मण्डला पुलिसनि सिग्रोमनायनि उनाव खारखोमादोंमोन। पुलिस सुलुंनि फोरमायनाय बादिब्ला जौनि हाथाइनि बेसेना 1.5 लाखनि बांसिन। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि 27 सेप्तेम्बर खालारावबो जौ माफिया प्रेम कुमार मण्डला दोनखोमानाय भुटाननि जौनि 104 कार्टनफोरखौ पूर्ण मण्डलिनि न'निफ्राय जब्द खालामदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं आसामाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। समबाराव मोनसे गुवार अपारेशनाव बङाइगाव रेभिनिउ सार्कलनि लाटमण्डल सुधीर कुमार पलखौ हमदों। पलखौ गावनि मावख'आव 4,000 रां लानायनि उनाव हमनाय जादोंमोन, जाय 40,000 रां घुसनि मोनसे बाहागोमोन, जायखौ बिथाङा सोलायनायजों सोमोन्दो गोनां खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय सासे अजद होग्रानिफ्राय दाबि खालामदोंमोन। बे समाव गिबि मन्थ्रिया आर्टिकल 370 नि सायाव गोजौसिन बिजिरसालिनि रायखौ बाख्नायो। बे सल'आ अब्ला जागायजेनो जेब्ला मोनसे अजदआ बिथोनगिरिनिसिम सौहैदोंमोन, जेराव सुधीर कुमार पलखौ गोनांथार खुंथायारि खान्थिफोरनि थाखाय गिलिर घुस बिनायनि दाय होदोंमोन। जाख्ल'नायनि सिगाङाव गोग्लैनो गोसो गैयै अजद होग्राया आसामाव भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि सांग्रां बिथोनगिरिनिफ्राय आयेनारि आखाय होनो खावलायदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं सासे ट्रेक्टर सालायगिरिनाव लटारि नांदों। सासे ट्रेक्टर सालायग्राया रबिबाराव आसामनि बरपेटा जिल्लानि हाउली राज महत्सब मेलायाव 100 राङाव बायनाय लटारि टिकेटनिफ्राय 76 लाख रांनि रेन्ज रभार गारि देरहानो हायो। सुलुंनि बादिब्ला कालजारनि ट्रेक्टर सालायगिरि इंजामुल हकआ हाउली राज महत्सब मेलानिफ्राय 100 राङाव लटारि टिकेट बायदोंमोन। लटारि देरहानायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रायज्लायनायाव इंजामुलआ बुंदोंमोन, आं हाउली राज महत्सबआव मोननै टिकेट बायनो थाखाय खमैबो 5 घन्टा नेदोंमोन। मैया मोनायाव सासे लोगोआ आंनो फोरमायदोंमोन दि आं देरहादों आरो फिथाइनि मोनसे सावगारि दैथायहरदोंमोन। खौरांखौ मोनखांनायनि उनाव आं हरसे उन्दुनो हायाखैमोन। बेखौ मुंख'नो गोनांदि हाउली राज महत्सब आफादा मोनसे लटारि खुंदोंमोन, जायनि गिबि बान्थाया रेन्ज रभारमोन। बिनि उनाव ट'याट', गंसे स्कर्पिय', गंसे स्क'डा कुशाक आरो सासे नेक्सनमोन होनना फोरमायो। बाथि रादाबाव दं मैया मध्य प्रदेशनि गोदान गिबि मन्थ्रिखौ लानानै बिसायख'थिनि बिलाइफोर सानखांनाया जोबनायाव भारतीय जनता पार्टी एबा BJP राजखान्थि हान्जाजों हेफाजाब होजानाय बिजाथिया देरहानो हाबाय होनना मिथिनो मोन्दों।
बिजेपि दारासुजु जुथुमाया महन यादवखौ रायजोनि गोदान गिबि मन्थ्रि महरै फोसावबाय। बिजेपिआ 17 नभेम्बराव जानाय हादोरसा बिधानसभा बिसायख'थियाव 230 बिधान सभा बियाबफोरनि गेजेराव 163 बियाबफोराव देरहानानै मध्य प्रदेशआव जारिमिनारि देरहासार जानो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।